लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव लाबोना होफैदों दिनै नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब बेयो जोबोद मोजां खौरां बाहाय ओंखारदों नोंथांमोना नुनो मोनदों नाबार्ड रिक्रुटमेन्ट 2020 बाहाय नोंथांमोना गासै टोटेल 73 पोस्ट नुनो मोनदों लास्ट डेटखौ फार्स्टआव नायना लाग्रा नोंथांमोना लास्ट डेटआ जाहैबाय 12 जानुवारि 2020 नि 12 जानुवारियाव बियो जोबहैगोन बेनिफ्राय नोंथांमोना फारि नायना लालांबानो जाबाय मा साख्रि नेशनेल बैंक फर एग्रिकालचार एन्ड रुरल डेभेलपमेन्ट जायखौ नाबार्ड होननानै बुंनाय जायो बे नाबार्डआ अल इन्डिया बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय अफिस एटेन्डेन्ट अर्थात अफिस एटेन्डेन्टनि एबा ग्रुप सिनि थाखाय साख्रि ओंखारदों बेयाव गासै 73 पोस्ट दङ बेनिफ्राय जोबोद मोजां खौरां बेयो मेट्रिक पासनि अर्थात ओइचएस पास जाबानो जायो अर्थात क्लास 10 पास जाबानो पास जायो सरि ओइचएसएलसि पास जाबानो जायो क्लास 10 पासनि थाखाय बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन स्टार्टिं अनलाइनआ 25 डिसेम्बर 2019 निफ्राय जानानै सोलिलांबाय थागोन आरो लास्ट डेट सिमहालागै बियो अर्थात 12 जानुवारि 2020 सिमहालागै बियो अनलाइनाव एप्लाइ जाफैगोन बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों एग्जामिनेसना जाहैगोन फेब्रुवारि 2020 आव जाहैगोन नोंथांमोननि थाखाय एडमिट हरगोन बे अनलाइन बेनिफ्राय एप्लिकेसन फिस दङ एप्लिकेसन फिसआ एसटि नि थाखाय ₹50 अनलि आदार्सनि थाखाय 450 नांगोन इजिथार पेमेन्ट मेथडआ अनलाइन डेबिट कार्ड नङाबा क्रेडिट कार्ड नेट बेंकिं इटसेट्रा गासिबो बियो सोलिजोबगोन बेनिफ्राय एज लिमिट दङ एज लिमिटआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम दङ होनदों ओमफ्राय एज रिलेक्सेसन एज गभर्नमेन्ट रुल्स होनबा मा जागोन बेयो जोंना एसटि हिसाबै 5 बोसोर रिलेक्सेसन मोनगोन 5 इयार्स होनबा 35 जाहैगोन एसटिना जोंनिया एसटि हिसाबै 18 to 35 इयार्स जाहैगोन बेयो अब्ला नुनो मोनबाय लोगोफोर बेयो जोबोद मोजां साख्रियानो नाबार्डनि साख्रिया गाज्रि नङा नाथाय नोंथांमोननि बाहाय केटेगरि वाइज मेनसन गैया बेसेबाङाव बबे केटेगरियाव बेसेबांथा पोस्ट मोनगोन रिजार्भेसन सिस्टेमनि बाहाय खिथानाय गैया जेखि जाया मानो 73 पोस्टआव गैयाबाबो 10%आ एसटि रिजार्भेसन जाखायो बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामालासे थाट डाटा अनलाइन लिंक दंखायो नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों अनलाइन वेबसाइटनि लिंक ओमफ्राय अफिसियेल वेबसाइट दङ अफिसियेल नटिफिकेसन दङ दा अफिसियेल नटिफिकेसन आरो अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय बे पेजनि लिंकखौ आं नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव होदों डिसक्रिपसनाव हाबनानै डाइरेक्टलि नोंथांमोना बेखौ लानो हानाय जाहैगोन आरो नङाब्ला नैबे अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै नोंथांमोना जेब्ला हाबहैगोन अब्ला नुनो मोनगोन नैबेबायदि पेज आं अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै अफिसियेल एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननि थाखाय श' खालामना होदों नंगौ नङा साननानै डाउनलड खालामना लाखांखाबाय आङो बे एखे लिंकजोंनो हाबदों आङो बेलाय बाहायबो नुनो मोनदों एखेयानो अफिस एटेन्डेन्टनि थाखाय बिटुइन 25 डिसेम्बर 2019 to 12 जानुवारि 2020 आव बेखिनिसिम एप्लाइ जाहैगोन बेयो गासिबो बे अफिसियेल पेजआनोखा बियो नैबाय नुनो मोनदों एसटि एससि गासिबो बाहायनो दंजोबखायो एसटिनि थाखाय महाराष्ट्रआव 8 गुबुनाव दंबावो बेफोरखौ नोंथांमोना फारियै नायना लाब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननि थाखाय दिनैनि रादाबा बेखिनियानोमोन चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय नोंथांनि थाखाय साख्रिया फसन्थ' जाथाव नङा गुबुननि थाखाय शेयार खालामना होबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।